हेलो लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे आपडेट भिडिअहाय नोंथांमोनबो बरायहरनाय थालाय बायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थांनायल' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे लोगोफोर दिनै आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर भिडिअखौ नायनो थाखाय इन्ट्रेस्ट मोनो बिथांमोना फारियै नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर लोगोफोर नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां दि नोंथांमोना गोबाव समनिफ्रायनो नायनो होननानै नेबाय थानाय मोनसे आबुं बर' सावथुन मिस्टर ग्रेजुएट आबुं बर' सावथुननि पार्ट 7 बा एपिसोड 7 भिडिअखौहाय बिथां रिंसार ब्रह्मया मैयाहाय इउट्यूबनि गेजेरजोंहाय रिलिज खालामना होनाय जाबाय दे लोगोफोर लोगोफोर बेनिखायनो जाय बिथांमोना दासिमबो बे मिस्टर ग्रेजुएट आबुं बर' सावथुननि पार्ट 7 भिडिअखौहाय नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो रिंसार ब्रह्म इउट्यूब चेनेलनि गेजेरजोंहाय नायनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर आरो लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि डिस्क्रिप्शननि गेजेरजोंहायबो थांनानै नायहैनो हागोन दे लोगोफोर बे भिडिअनि डिस्क्रिप्शनावहाय आं लिंकखौ होनानै होदों दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो फैनो गोनां नेक्स्ट पार्ट बा पार्ट 8 खौ नायबावनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे लोगोफोर बिथांनि भिडिअआवहाय 2 लाख प्लास भिउसआ थाबैनो फैयो दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर नोंथांमोनाथ' मिन्थिखायोआनो जानांगौ दे बिथाङा भिडिअखौहाय मानो 1 वीक बा सप्तासेनि गेजेरजोंहायसो रिलिज खालामनानै होबाय थायो लोगोफोर बिथांनि भिडिअआव जुदि 2 लाख प्लास भिउसआ थाबैनो जुदि फैयो अब्लानो नोंथांमोना थाबैनो नुनो मोनखायो दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै खनसे लाइक खालामनानै होदो दे